गोलाव 39 बोसोर फोरोंगिरि महरै आजिरा मोननायनि उनावबो ओरैनो थायाखै सासे आजिरा मोननाय फोरोंगिरिया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गकुलकाटा गामिनि थागिबि जारागुरि गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि नरसिं ईश्वरीया गोलाव 39 बोसोर फोरोंगिरि महरै मावनानै आजिरा मोननायनि उनावबो ओरैनो जिरायनानै थायाखै। बिथाङा गावनि हायाव 5 बिगा स्ट्रबेरी फिथाइनि आबाद मावनानै आबादारिफोरखौ थुलुंगाखांहोदों। खुलुमबाय। दा बे समाव आङो दंफैयो बड'सानिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि 1 नं गकुलकाटा गामियाव। दिनै जोङो बड'सा नायगिरि गासैबो सुबुंफोरनो दिन्थिनो नागिरदों जे 1 नं गकुलकाटायावहाय सासे बारग' फोरोंगिरि, गाहाय फोरोंगिरि जे बिथाङाहाय गावनि आबाद फोथारावहाय आबाद फोथारखौ ओरैनो लांदाङै दोनालासिनो बिथाङाहाय जे बावहाय स्ट्रबेरी आबाद मावनानै दिनै बिनि गेजेरजों गोबां रां आरजिनो हादों। आरोबाव बिथाङा जे बे स्ट्रबेरी आबाद मावनायनि गेजेरजों माबायदि रां आरजिनो हादों आरो बिथांनि थांनानै थानायावहाय माबायदि मदद होदों जों बेखौ दिनै बिथांनिफ्रायनो मोजाङै मिथिनानै लागोन। जिहेतु जों मिथिगौ जे दानि समावहाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो गोबां साख्रि नागिरबायनानैहाय साख्रि मोननो थाङियावहाय गावनि आथिङाव गाव गसंथानो हाया। जिहेतु बिथाङा सासे बारग' फोरोंगिरि जानानैबो दिनै मोनसे स्ट्रबेरीनि जे आबाद बे आबादखौ मावदों। जिहेतु बिथाङा दायो बे समावहाय दलद जिरायनो थानो हाबायमोन, नाथाय बिथाङा ओरैनो थायालासिनो बिथाङा दा बै समाव स्ट्रबेरी आबाद मावनानैबो गावनि जे न'खर सुंथानाय बावहाय एसेबाबो हेफाजाब मोननो हानाय दा बेखौहाय जोंनो दिन्थिदों। दा बिथाङा जे बे स्ट्रबेरी आबाद मावनायनि गेजेरजों माबायदि रां आरजिनो हादों आरो बिथांनि न'खर सुंथानायाव माबायदि मदद होयो जों बेखौ मिथिनानै लागोन। आरो दानि लाइमोनफोरा बेबायदि आबाद मावनायनि गेजेरजों गावनि जिउ खुंनायखौहाय माबायदि मदद मोननो हागोन बेफोरनि सायावबो जों बिथांनिफ्राय माखासे एक्सपिरियेन्सखौ लागोन। दा जों बिथांजों सावरायसिगोन। आदसा सार, नोंथाङा जे सासे गाहाय फोरोंगिरिमोन आरो दायो आबाद फोथारावहाय नोंथाङा आबाद मावनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे बिथिङाव नोंथाङा नोंथांनि जे जिउनि एक्सपिरियेन्स बेखौहाय माबायदि जोंनो बड'सा नायगिरिफोरनिसिम फोरमायहरनो सानो? सिगाङाव खुलुमबाय। आङो सासे फोरोंगिरिमोन, नाथाय फोरोंगिरिनिफ्राय रिटायार्ड जानायनि उनाव आं ओरैनो थायालाबा मोनसे आबाद मावनो थाखाय आङो गोसोआव सानबाय। आरो बिनि थाखाय बिसेस करि आंनि गथ'फ्रा आंखौहाय, जे गथ'आ गिदिरसिन बियो साख्रि मावो, बियो आंखौ थुलुंगा होबाय जे बाबा बेबादि आबाद मावोब्ला बेनिफिट जानो हागोन होननानैहाय। ओमफ्राय गोबांथार आबाद मावो जोङो। बे आबादफ्रावहाय गोबांथार बबेबा समाव लस जायो। आरो दा आङो नुनो मोन्दों जे बे आबाद मावनानैहाय जोङो निस्सय गावनि जेसेबां खरसा थांदों बेखौहाय थिखांनानैहाय किसु बेनिफिट जानो हागोन। आरो बेवहाय आबाद मावनानै आङो जोबोद गावखौ थुलुंगा मोन्दों, गावखौ मोनसे गोजोननाय मोन्दों। मानोना ओरैनो थास्लायस्लाय आङो जिहेतुके सासे माने रिटायार्ड पार्सन, बे हिसाबैहाय रिटायार जानाय हिसाबैहाय ओरैनो थायोब्लाथ' जोंहा देहाफ्राबो मोजां थाया। बेखौ मावनानै आंनि देहाबो थिग आङो मोजाङै दोननो हाबाय। आरो बेजों लोगोसे आंनि जे फिजिकेल बेबो थिग थाबाय। आरो आं आसा खालामो बेबायदिनो गुबुन गुबुन जायफ्रा आबाद मावो बा जायफ्रा ओरैनो जिरायनानै थायो बिसोरो बिदि टाइमखौ लस खालामालाबा बे आबादफोरखौ मावनानै जुदि किसु न'खरनि थाखाय हेफाजाब निस्सय जागोन, बेखौनो आं आसा खालामो। आरो नोंथाङाहाय दासिमावहाय बेसेबां बिगा हायावहाय स्ट्रबेरी आबाद मावदों आरो बेनिफ्राय बेसेबांसो आरजिनाय माने फैयो बेखौ फोरमायनो हागोन? जोङो सिगां मावदोंब्लाबो जों सिगां सानदोंमोन एसेल' मावगोन, नाथाय जोङो दा बर्थमान बिदिनो 4निफ्राय 5 बिगासिम आबादखौहाय जोङो मावदों। आरो बे आबाद मावनानैहाय जोङो नुबाय जे दा जेसेबां फिथाइया फैगासिनो दं, बे हिसाबै जुदि जोङो मार्केटिंआ जुदि मोजां थाबाय थायोब्ला जों निस्सय लाभबान जागोन। जिहेतु जों दा नुनो मोन्दों गोबां लाइमोनफोरा साख्रि नागिरनानै साख्रिबो मोनैया, उनाव आबादबो मावनो हाया आरो गावनि आथिङाव गाव गसंथानो हायाखै। दा बेफोरबायदि लाइमोनफोरा बेफोरबायदि आबाद मावनायनि गेजेरजों गावनि जिउखौ खुंनायावहाय मदद मोननो हायो। दा बिनि सायावहाय नोंथाङा सेंग्रा सिख्ला एबा बेखार लाइमोनफोरखौ माबा मोनसे मेसेज हरनो सानो? आं बेखौनो मेसेज हरनो सानो
जे जायफ्रा हाइलि इडुकेटेड बा आनइडुकेटेड इउथ बिसोरो ओरैनो गुबुन टाइमखौहाय लस खालामालाबा गावनि जिबना जिहेतुके फाइनेन्सियेलि साउन्ड जायाब्ला बेकार जायो फरायनांबो ओरैनो थायोब्ला बेकार जायो बेनिखायनो बे आबादफोरखौ मावनानैहाय निस्सय बिसोरो फाइनेन्सियेलि हेल्प जागोन न'खरखौबो नायनो हागोन आरो गावनि जिबननि थाखायबो लाभबान जागोन गोजोननाय थाबाय नोंथांसिम फोरमायना होनायनि थाखाय दा बेनिफ्राय बिथांनिफ्राय जों मिथिनानै लाबाय जे मानसिया साख्रि एबा माबा मोनसे जब मावनानैल' गावनि जिउखौहाय थांनानै थानायावहाय मोनसे लामा खालामनो हाया जिहेतु नोंथाङा ओरैनो थास्लायस्लाय आबाद मावनाय आरो गोबां बेबायदि आबाद बिथिंनि फारसे बेबायदि हाबा मावनायनि गेजेरजों नोंथाङा रां आरजिनो हायो आरो नोंथांनि आथिङाव नोंथाङा गसंथानानै थानो हायो दा बिथांनिफ्राय जोङो बेखौ मिथिनानै लाबाय